शिवरात्रि नालाय मोदाय खुलुमफैदोंमोन आरोना ओमफ्राय खुलुमखांबाय ओमफ्राय देवपाहाराव फैदों नै देवपाहार गोदोनि नेरसोनफोर माबानि गलाघाट डिस्ट्रिक्टआव दे बे नुमलिगुराव देवपाहार मोदायखौ दहायनो खुलुमखांबाय जोङो ओमफ्राय बे देवपाहाराव फैदों आरो बेबो मन्दिर ओमफ्राय मन्दिरनि खाथियाव थांनो बेरिकेड खानाय दङ गोदोनि नेरसोनफोर थिग बिदिनो जोंनि कार्बि आंलंनि जों गामिनि हाजो माहामैयावबो बिदि दंलाबायो अन्थाइ नुलाबायदों आवगाय बिहा मेरला थारमाने अन्थाइआ बुरजाथार ओरै एखे सोरगिदिं आरोना गोदोनि नेरसोन गणेश बाबा जाबायलै थांसै बरियानो जे थाबायलांनांगौमोन थांसै आरो बिराद गोजौ सिरिजों गाखोना फैदों जों हाजोआव जेने थेनेसो एखेबारे मा बुंनो थाबायलायगासिनो नै नों मानो खुलुमाखिसै बेलाय गोजोनथोंलै जोब्बाय खम फाग्ला मेंखादोंमोन दहाय गाखोबोजेननायाव खम गोजौ बियो मामुलि गोजौ नङा ओइ गोलैसिगौमोन जारलासो जागोनलै सिख्लाफोर मोनायावसो फैयो आरोना बे मोना माने बेलासियाव जोङो दा बेरायनो फैदों जोंथ' बिदि नङाना मानसिया होननायलाय जों बिदि नङा मानसिया मोजां मानसिसो एखे सिरिखौ देखायजोबना नोंसोरनो बेसां गोलाव खम देन्जार गाखोबोबाय जों बिजा मेंग्रुनो मबाइला मोजां नङा भिडिअ'आनो मावोसो 12,000नि मबाइलब्रा 4 बोसोर गाहाम जालायबाय रायजोफोर होनदोंलै आदा नार्जारिया रोगासैलै लिगसो लिंनांगौमोन गाखोफैबाय खोमालै बे हाजो नुफेरै मानसिफ्रा बेबो क'क्राझारनि मानसि हाजोखौ नुफेरै उन्दै समाव उनावसो देरनानैसो हाजो नुदोंनो फाग्ला देन्जार मानसि थायोलै बेसां गोजौ नै माबा बेहाय मेङा थायो मानसिया खि